इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौ बरायफिननाय जाबाय। नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों बर' बिजोंजों फरायनानै बर'फोरनि मादाव टप 10आव जायगा आवग्रिनो हानाय फरायसाफोरनि मुंखौ बुंनो नागिरदों आरो बे टप 10नि गिबि मासियाव जायगा आवग्रिनाय फरायसानि मुङा बिदिसा खाख्लारि आरो बिथाङा बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानिमोन। बिथाङा गासैबो आयदायावनो लेटार मार्क्स मोननो हादोंमोन आरो बिथाङा 600नि मादाव गासै 580 मार्क लानानै बर' बिजोंनिफ्राय बर'फोरनि मादाव सेथि जायगा आवग्रिनो हादोंमोन आरो पार्सेन्टेज हिसाबै नायोब्ला बिथाङा गासै 96.83 जौखोन्दो मोननो हादोंमोन। खौरां मोननाय बायदिब्ला बिदिसा खाख्लारिया आसामनि टप 10आव थानो थाखाय 3 मार्क्स नांबावगौमोन होननानै खौरां मोनदों। गुबुन फारसेथिं नैथि मासियाव राजेश बसुमतारिया लाखिनो हादोंमोन आरो बिथाङा 600नि मादाव गासै 593 मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेजखौ नायोब्ला बिथाङा 95.5 जौखोन्दो मोननो हादोंमोन। थामथियाव मोननो हादों इसा बसुमतारि आरो बिथाङा गासै 600नि मादाव 562 मार्क्स मोननो हादोंमोन आरो बिथाङा 93.66 जौखोन्दो पार्सेन्टेज मोननो हादोंमोन आरो नोंथांमोना बेवहाय स्कुलनि नाम आरो गार्जेनफोरनि नामफोरखौ होखानाय दङ, नोंथांमोना नुनो मोनगोन। बेखौ नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय आरो बेफोरखौ फरायलांनो हायोब्ला भिडिअ जोबोर गोलाव जागोन, बेखायनो आं अनलि पार्सेन्टेज आरो मार्क्सखौल' फरायनानै होनि। बेनिफ्राय नेक्स्ट ब्रैथियाव नेपसुन बर' आरो बिथाङा 600नि मादाव गासै 566 मार्क मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेजआ जाबाय 93.5 जौखोन्दो। बेनिफ्राय बाथियाव दङ ननिता बसुमतारि आरो बिथाङा गासै 600नि मादाव 558 मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेजआ जाबाय 93 जौखोन्दो। बेनिफ्राय दथियाव दङ नितुराज दै बर', बेनिफ्राय बियो 600नि मादाव गासै 557 मोननो हादोंमोन आरो पार्सेन्टेजआ जाहैबाय 92.83 जौखोन्दो। बेनिफ्राय दङ स्निथियाव रबिना मुसाहारि, बिथांनि टटेल मार्क्सआ जाबाय 554 आरो बिथाङा मोननाय पार्सेन्टेजआ जाबाय 92.3 जौखोन्दो। बेनिफ्राय दाइनथियाव दङ अमित रामसियारि आरो बिथाङा 600नि मादाव गासै 551 मार्क्स मोनदोंमोन आरो पार्सेन्टेजआ जाबाय 91.83 जौखोन्दोमोन। बेनिफ्राय नबनिता बसुमतारि, बेबो दाइनथियावनो लाखिनो हादोंमोन आरो बिथांनि मार्क्सआबो एखेयानोमोन। बेनिफ्राय गुथि जायगा आवग्रिनो हानाय फरायसानि मुङा जाबाय थुलिखा बसुमतारि आरो बिथाङा 600नि मादाव गासै 547 मार्क्स मोननो हादोंमोन आरो बिथांनि पार्सेन्टेजआ जाबाय 91.16मोन। बेनिफ्राय जिथियाव दङ सोमखां दैमारि आरो बिथाङा 600नि मादाव गासै 543 मार्क्स मोननो हादोंमोन आरो बिथांनि पार्सेन्टेजआ जाबाय 90.5 जौखोन्दो। मख'नो गोनांथि बे टप 10आव थानाय बर' फरायसाफोरनो बोसोरफ्रोमबो एबसु थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ राननानै होयो आरो दा बे टप 10आव थानाय फरायसा बिथांमोननो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ होनाय जागोन। गुबुन फारसेथिं जायफोर फरायसा बिथांमोना थांनाय 2020 HSLC आनजादखौ उथ्रिबाय, बिथांमोना न'आव थानानैनो अनलाइननि गेजेरजों एडमिसन लानो हागोन आरो जेब्ला बे अनलाइन एडमिसननि लिंकआ खुलिगोन नोंथांमोननो भिडिअआव होखानाय जागोन आरो माबोरै एडमिसनखौ बानायनो नांगोन बेनि फुल डिटेल्सखौ नोंथांमोननो होनाय जागोन। दिनै नोंथांमोननो जेसेबां खौरांफोर फोसावबाय, थारैनो नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन। गोजोन्थों।